Patabari kaçıncı hafta günü? Hello, welcome back to my channel. Nोंथांमोनखौ पामिसना चेनेलाव बरायनाय थाबाय। लोगोफोर दायो आङो इमारजेन्सि हस्पिटालाव दंफैयो। काजलगाव सिभिल हस्पिटालावहाय बयबो सिमलाव हस्पिटाल होनब्लाबो मिथिखायो। लोगोफोर आङो नोंथांमोना सानैसोबो पेसेन्टखौ देखायनो लुबैदों। माबायदि अबस्थायाव दङ नोंथांमोनहाय देखायनो। नायनाय बेसेबां खस्थ' माबायदि थायो बेस्रा। बेसेबां खस्थ' माबायदि उन्दुदों बे मानसिया मा थारैनो फाग्ला ना पेसेन्ट ना मा खारननि थाखाय बियो बबेबायदि उन्दुदों आंबो मिथिया लोगोफोर। सासे नैबे सेरेन दागासिनो माबा मोनसे जादों खोमा। दे बिदि र' जेबो जाया दे र' मलंलां खुगाजों फैयाखै दा र' हानलाय फैयाखै र' दैखौ सोसिगोन र' मलंलांबाय था दे मलंलांबाय था। बिलाइ बेखौ होग्रोना होदे दा माबानोसै र' आखाइ जिबाय खालामनांगौ बेटा सिगाङाव बाजे नोंखौ सोबोदो दे दावराव लायाबा jangan ini mudah apa boleh panggil dia mudah dulu दहायो जेरै पाटाबारियावहाय एक्सिडेन्ट जादों होननानै बुंदोंमोन आरोना बेखौ आङो दिनैहाय नैबे हस्पिटालावहाय लोगो मोनबाय आङो नोंथांमोनाहाय माने देखायनोसै आरोना बेखौ हारसिं जादों नामा गारिजों गोलैदों आखायाव बे आखायाबो खान्दां ओमफ्राय नै ओरै खर'आवहाय सिनायासै बेन्डेज होदोंमोन ना नैबे खर'आवबो गिदिर हासिनांबाय हासिनो माने माबा सुथेनायबो दं नामा बहा उगुरिनिसो नोंसोरो थै लोमसावजोबदों होननायानो बेनि फिसाय नामा औवाबारि जिङाव जादों बेखौनो मानसिखौ थैबाय होननानैसो मोनथिदोंमोन जों होमब्लाथ' थैयाखिसै ने नै मानसिफोरा एसे माने लोंनायनि नालाय हारसिं जादों ना मादै दहायथ' माने एक्सिडेन्ट जादों होनदों नालाय ओमफ्रायो माने मानसिखौहाय थैबाय होननानै मोनथिदोंमोन ओमफ्रायथ' थैयाखैना ने जों नुफैबाय आरो नै जोंनि खाथियावनो जादों ओमफ्राय आंथ' नुवाखै जिखुनु खोनादोंमोन मानसिफोरनिफ्राय जेनेबा थैबाय होननानैहाय ओमफ्राय माब्रै जादों मादै खोन्थाना हरलाय मानसियानो सिरियासथार होननाय खोनाहैबाय मानसिफोरनिफ्राय ओमफ्राय नोंसोर थांदों नामा थाङाखै जोंना
लायग्राफ्रा लाबोबाय बे लायनाया फिसालामोन फिसाला नङा फिसौसो जायो बिसौसो जासै मादै आं एसे देखायनो बेबायदि जादों नै लोगोफोर ओमफ्राय नै ओरैहाय जादों बेनोमोन नै लोगोफोर एक्सिडेन्ट जादों होननाया गुरियाव सुथेनायनि माने बेखौहाय उगुरियावहाय सोनानैसो नैबेवहाय दा काजलगाव सिभिलाव लाबोनाय जादों दाबो मोजांनि बाथ्रा ने जेनेबा मानसिया थैयाखसै थैदों होननानै मोनथिदोंमोन होमब्लाबो माने थैयाखै बे मोनसे इसोरनि अननायनि गेजेरजोंहाय थाबाय औ बाहायग' दं थेंकिउखौ जों होनांगोन मानो होनबा एसेबां गिदिर बिपदनिफ्राय बासायजानायखौथ' मोनबाय नालाय दा बेबायदि जोखोम जानानैबो जिउआ थाबाय ओमफ्राय आंबो दा ग्रोब बोरैबा लोगो मोनफैनाय जाबाय बेखायनो आं मादैनावहाय एसे सोंनानै लाबाय आरो बे आदैनि जानाय जाथायखौ माब्रै जायाखै सोंनानै लानाय जाबाय गाज्रि मोननाङा दा मादैमोननि गामिया जेनेबा मा गामि जियागुरि ओरै बै बेंटल डन बस्क' स्कुल दा बिनि एसे सा सोनाब ने औ बेनि आरो बे आदैया एक्सिडेन्ट जानाया ने औ दा ओरैहाय फाथाबारियाव मानो थांनानै एक्सिडेन्ट जाहैयामोन आलासि जानो बिनानावखौहाय बिनानावा बबे गामियावहाय हाबा जाहैदों मोखोनागुरियाबा बोरै माने बेजों बे फाथाबारिजोंनो थांनांगौ नामा माने बेजोंनो थाङो ने ओमफ्राय एसेयावनो बेबायदि जाहैबाय जेनेबा थांनानै फैफिननायाव जादों दे नै लोगोफोर दहयो आङो बुंबाय दा ओमफ्राय गोजौआव फुथुबाय थोननानै दा नै गोजौआव फुथुनानै दोनबाय बेखौ एक्सिडेन्ट जादों नै हिन्जावा ओमफ्राय हौवाया लाबोदों बे स्रानो नायसा अबस्थाया ओरैबायदि अबस्था खाराब नाय माने आं दहयो बुंदोंमोन आरो एसे ओमफ्राय दा हिन्जावखौसो नेदों इयो नैबो उन्दुदोंमोन नालाय ओमफ्राय दा बुंनानैहाय नैबो गोजौआवहाय पुलिसफोरा थिखोनानै दोनफैबाय आरो इसोरखौहाय एक्सिडेन्ट जादों नै बेस्राफोर मावनानै जाग्राफोरसोनो सावथालि